दायो बियो स्कुल गोदान बानायदों बियो स्कुलनि नामा मा नाम जागोनखा आंथ' मिथिया बे जाबाय गोदान बिराद दामान गोदोर बानायदों बापारे बिराद दामान गोदोर बानायदों बेयाव मा स्कुलखौ बानायगोनखा मिथिया स्कुलनि नामा मा नाम जागोनखाय दा नै खुंथाफोराबो बिराद दंसोबो खुंथाफोरा आङो दिनैनिफ्राय फार्स्ट फैदों बेयाव आं दिनैनिफ्राय फार्स्ट आं फैमाराखै देग्लायसो फैदों खैथा ताला बनायगोनखा मिथिया दा नायलांसै आरो बेफोरखौ नायनोसै र' बेखौ आंथ' मोजां मिथिला आं मालिकखौ मोजां सिनाया बेनि अफिसारखौ आं मोजां मिथिया सिनाय मोनाबो 2 बोसोर 3 बोसोर लानो हागौ itu video बनाबो video gitu ইয়াতে কিমান ৰ'দ আছে 1 2 3 4 5 6 7 8টা হ'ব 8টা হ'ব दायो बेयाव र'दा खैथा दङ माने नैबेयाव 8टा दङ 8टा नै 1 2 3 4 5 6 7 8 8टा 8टाबाबो जागोन गोदोर नांगोन आरो बेजों समान नांगोन समान बाला 10 तालां 10 तालां 5 तालांबाबो बनायनो हायो आरो बनायनो हायो दा बियो कलेज बनायगोन कलेज आरो स्कुल आरो कलेज बनायगोन आरो इखो दा बिसोर मिस्ट्रिफोरा डिब्रुगड़नि सोरबा डिब्रुगड़नि सोरबा गुवाहाटीनि सोरबा अनेक जायगानि फैयो सोरबा उदालगुरिनि सोरबा आमजुलिनि गासिबो मिस्ट्रिफोरानो दंखाजोबो दा बेखौ लासै बानायलांबाय थागोन आरो दा बेखौ खनसेयावनो लोगो बानायनो हाया दा बेयो बोसोरनै नांगोन दा बेयावबो खुन्था होजोब्बाय नै बेयावबो खुन्था होजोब्बाय नै दा बानायलांबाय थादों आरो खुन्थाखौ किमान उपराव जाबो इटु किमान फुट 10 फुट इटु हा 12 फुट हाय इटु किमान फुट 12 फुट 10 12 बे जाबाय बे गोजौआ जाबाय एसे गोजौआ 12 फुट 12
itu school itu ki nam be school ni nama resident hain सरकारि जागोन आरो बे रेजिडेन्ट स्कुल बियो जागोन itu college होबो ना college itu college होबो college নহয় college নহয় itu school दा बियो college नङानो आरो आं ओरै बुंदों आरो आं बुंफ्लांदों माने बियो स्कुलसो जागोन आरो स्कुल दा बियो मावलांनो हागोन स्कुल जानोबो हागौ कलेज जानोबो हागौ बेबो मिथियाना अफिसारासो मिथिगोन मालाय बेलेग सरकारनियाफोराथ' मिथियाना बे जाबाय माबा जानो हागौ माने कलेजबो जानोबो हागौ आरो स्कुलबो जानो हागौ बेबो मिथिला गासैनिबो कलेज जागोन बियो नङाबालाय स्कुल जानो हागोन जोंथ' मिथिला आंथ' देग्लायसो फैदों दा बेखौ लासै लासै मावलांबाय थादों आरो दा जालांगोन मिस्ट्रिफोरानो नै दोंखाजोबो मिस्ट्रिफोरानो आरो इसेबां मिस्ट्रि दं मिस्ट्रि बिसोर जाबाय मिस्ट्रिफोरा डिब्रुगड़नि बिसोरबो अनेक 10 दालां 20 दालां बनायनो हायो गासैबो गोजौ गोजौ बनायनोबो हागोन आरो बनायनायालाय मोजाङालाय मोजां नैबे खुन्थाखौ माने मोननै बनायदों माने बेखौ मिथिया माबायदि बनायदों नाय माबायदि नांजाबनाय नायदो खुन्थाया मिथिया बेयाव मेचिनसो बनायगोन नामा ओरै सेरग्रानि सुइचनि मेचिन बनायनोबो हागौ दाथ' आं मिथिला माबायदि बनायगोनखाय बनायनायालाय जादों जानायालाय दा बेफोरखौ मावलांबाय थादों मावनायालाय मावदों नैबे जाबाय बै माबा जोंलारि बागाननि खाथियावनो आरो जोंलारि बागाननि माहाय साहा दङ जोंलारि बागाना खोलाहा आरो बे स्कुला जाबाय जोंलारि बागाननि साहा बेयाव बिराद गोदोर गोदोर दङ दा नैबेफोरो मावनाया जाबासो स्कुला जागोन आरो दाथ' लोगो लोगो मावजोबनो हायाना बोसोरसेयावनो मावनो हाया बोसोरसेयाव फोजोबनो हाया बे न'खौ देग्लाय बोसोरावसो बनायदों बे माबायावसो बनायनाय बेखौ 2021 आवसो बनायदों आं नुदों बेखौ दाखालि 2020 आव गैयामोन 2020 आव माने बै वालासो दंमोन बै वाला नैबे वालासो 2020 आवसो बनायनाय दा बे खुन्था बिल्डिं बे न'खौ बिल्डिं बनायबाय थानाया बे खुन्थाया बे 2021 आवनो बनायदों बेखौनो 2021 आव वाव बिराद दामान गोदोर गोदोर वाव गोदोर गोदोर माथो वाव बिराद दामान गोदोर बिसिं बारा मोनाफोराव थानो हाया बिसिं मैदेर थायो मैदेर थानायफोरा बैसिं आरो आगोलाव नैबेयाव मैदेर थायोमोन आगोलाव नैबेयो बिराद हाग्रामोन बेयाव हाग्रा गंग्रा बिराद दामान गोदोरमोन हाग्राफोरा आगोलाव बेयाव मैदेर थायोमोन मैदेर हाथि माने मैदेर बर' मैदेर आरो बर'बाबो हाथिबा बुंजायो जोंनिया बुंजायो माने आगोलाव नैबेयाव मैदेर थायोमोन दानिया बेखौ जिसिबिजों बिराद साफा खालामबाय आरो बेफोरखौ मावजोब्बाय दायो खै बिगा गुवार दङ बेयाव खै बिगा गुवार दङ दा बेखौ मावलांबाय थादों आरो दा बेयो खै बिगा दङ माने 50 बिगा जानोबो हागौ बे जाबाय गासै 50 बिगा हाया नैबे हाया 50 बिगा जानोबो हागौ बे आगोलाव नैबेयाव माबा थायोमोन मैदेर थायोमोन आरो बेयाव मैदेर दानियाथ' आरो मैदेराथ' थाला हाग्राया साफा जाबाय दे आरो आगोलावथ' मोनाफोराव नैबेथिं थाबायनो हायामोन बेरायनोबो हायामोन हाथिया 100 बारा 200 बारा फैयोमोन आरो हाथिया
बेनिखायसो मोनाफोराव बिथिं थाबायनो हाया सानावबाबो बेरायनोबो हाया दायो सानावथ' हाजिरा थाला गैला ओइ जोंथिंबो दंबावो माहाबा हाजोआव दङ महाबा बेलेग गामियाव दङ दा माइ ओंखारबाला माइ गायबाला ओंखारबाला माइ फिथाइ ओंखारबाला मैदेरानो आरो फैलायगोन मैदेरा माइ जायो आरो अनेक जायो आरो थालिरबो जायो बेखौ आं बुंथ'नो हाला दायो दाथ' दे मोनाबाय दानियाथ' आं न'आव थांनांसिगोन दे दा नों स्कुलनि नामा बेलाय नै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम बाय बाय